गिबियावनो नायगोन नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खुलुमहरग्रोबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। नोंथांमोना गोबां मानसिफ्रानो सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ एप्रिलनि 1 थारिखआव मोननाय नङा दे। नंगौ, नोंथांमोना गासिबो थिगखौनो खोनादों। एप्रिलनि 1 थारिखआव नोंथांमोना गासिबो 10,000 फैसाखौ मोननाय नङा। दा बिनिखायनो एप्रिलनि 1 थारिखआव जुदि नोंथांमोना गासिबो 10,000 फैसाखौ मोननो हायाबा दा अब्लालाय सोरथो मोननो हागोन? माने एप्रिलनि 1 थारिखआवथ' जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङाथ' बुंखादों नालाय फैसाखौ सोना हरगोन सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ होननानै बिथाङा बुंदों नालाय। दा अब्ला गासिबो मोनजोबाबा सोरथो मोनगोन एप्रिलनि 1 थारिखआव 10,000 फैसाखौ सेल्फ हेल्प ग्रुपनिखौ? दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। नोंथांमोना गोबां मानसियानो बे बाथ्राखौ खोनानानै जोबोद बोरैबा मोनबाय जानांगौ। 10,000 फैसाखौ नोंथांमोना एप्रिलनि 1 थारिखआव मोनजोबनाय नङा बेखौ खोनानानै। मानो होनोबा जोंहा ओरैहाय बैसागुआबो खाथि जागासिनो दङ। नोंथांमोना बैसागुनि सिगाङाव जुदि 10,000 फैसा मोनोबा एसे मोजां जागोन। नोंथांमोना सानदोंमोन जानांगौ बैसागुनि थाखाय। दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै आरो एप्रिलनि 1 थारिखआव नोंथांमोना सोर मोननो थांगासिनो दङ आरो सोर नोंथांमोना मोननाय नङा बेखौ। आं दानिया नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय दे। नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे नोंथांमोना बेबादिनो गोनांथार आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो, बिनि थाखाय नोंथांमोना गिबियावनो गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना गासिबो लाग्रोलायबानो जाबाय। दानिया आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै एप्रिलनि 1 थारिखआव नोंथांमोना सोर सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ मोननो थांगासिनो दङ बेखौ आं गिबियावनो खोन्थाहरनो सानग्रोदों दै। बिहालि होननाय एलएसनि मानसिफ्रासो 10,000 फैसाखौ मोननो थांगासिनो दङ सेल्फ हेल्प ग्रुपनिखौ। नोंथांमोना गोबाङानो मोननाय नङा एप्रिलनि 1 थारिखआव। गोबाङानो माने बांसिन मानसिफ्रानो मोनखानाय नङा आरो। बिहालि एलएसनियाल'सो मालाय 10,000 फैसाखौ मोनगोरगोन। दा जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौ एनाउन्समेन्ट खालामखाबाय। बिहालि होननाय एलएसनिया मालाय एप्रिलनि 1 थारिखआव 10,000 फैसाखौ मोननो हागोन आरो बेंकआव डाइरेक्ट फैसायाबो हाबा जाहैबाय, चेकसो होगोननो दै। दा नोंथांमोनाथ' आसा खालामदोंमोन जानांगौ नोंथांमोना फैसाखौ बेंकआव मोनगोन होननानै। नाथायबा चेकखौसो नोंथांमोना गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव थांनानै साबमिट खालामबासो नोंथांमोना बे 10,000 फैसाखौ बेंक एकाउन्टआव मोननो हागोन दै। दा नोंथांमोना दायो मिथिबाय जानांगौ बबे एलएसनिया फैसाखौ मोनगोरगोन। बिहालि होननाय एलएसनिया फैसाखौ मोनगोरसिगोन, नोंथांमोना मोननाय नंला। दा अब्ला नोंथांमोना माला मोननो हागोन? एप्रिलनि 1 थारिखआव नोंथांमोना फैसाखौ मोनलाबा 10,000खौ दा नोंथांमोनालाय मालाथो मोननो हागोन? नोंथांमोननि समा माला फैगोन? दा जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौ बुंदों आरो माने मास मोनफ्रोमबो गासै 10टा 15टा एलएसफोरनो फैसाखौ सोगोन। दा नोङो बबे एलएसियाव गोलैयो? दा नोंनि एलएसिया जुदि थाब सायख'जायोबा माने सिगां सोनायनि लिस्टआव फैयोबा नोंथांनि एलएसिया, दा अब्लासो नोङो बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ मोनसिगोन आरो नोङो चेकखौ मोननो हागोन 10,000 फैसानि चेकखौ। दा नोंथांमोना मिथिबाय जानांगौ। दा बिनिखायनो बुंनो हाया आरो नोंथाङा माला मोननो हागोन। दा नोंथांनि एलएसियाबा बबे एलएसियाव गोलैयो? नोंथांनि एलएसियाबा माबे? माजबाद एलएसि ना तामुलपुर एलएसि ना गरायसर एलएसि ना क'क्राझार एलएसि? दा नोंथांमोननि बे एलएसिनि सायाव बियो दिपेन्ड जासिगोन। सरकारा नोंनि एलएसिनिखौ थाब सोनो नागिरोबा एबा लिस्टआव लायोबा, बिथांमोनाथ' बुंबाय नालाय मोनफ्रोमबो मासाव 10टा 15टा एलएसिनो फैसाखौ सोना हरगोन 10,000 फैसाखौ। दा अब्ला नोंथांमोना एसे साननानै नायदो, नोंथांमोना गोबां मानसिफ्रानो सोरबा जोबोद लेट मोनहैगोन आरो। जायफोर नोंथांमोननि एलएसिया माने थाब सायख'जायोबाथ' जोबोद मोजां जाहैबाय, नोंथांमोना थाबैनो मोननो हागोन। दा एप्रिलनि 1 थारिखआवसो सोजेनगोनबा, दा एप्रिलनि 1 थारिखनि उनाव माला सोगोन दा बेखौबो बुंनो हाया। डेट ओंखारना डेटखौ होगोन होननानै बिथांमोना बुंदों आरो चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों माला फैसाखौ सोनाय जागोन बेनि जोङो डेटखौ होनाय जागोन। मिटिं खालामनानैसो जोङो फैसाखौ हरगोन जाहैबाय। मिटिं खालामनानैसो माने नोंथांमोननो चेकखौ राननानै हरगोन जाहैबाय। दा अब्ला नोंथांमोना सानना नायदो, एसे समाथ' लाखासिगोन। बियो जानो हागौ जुन जुलाइ माससिमबो थाहैनो हागौ बे 10,000 फैसाखौ सोनाया, बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ सोनाया। दा बिनिखायनो नोंथांमोना एसे नेलायनो नांसिगोन दै। मालाय बिहालि होननाय एलएसनि मानसिफ्रासो एप्रिलनि 1 थारिखआव सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ मोनगोरसिगोन। नोंथांमोना माला मोनगोन दा बेखौ बुंनो हाला। जोंनि बिटिआरनाथ' एसे लेटआथ' जाखागोन बायदि आं बेखौ मोनबाय आरो। थाब सायख'जायोबाथ' जोबोद मोजां, मिटिं जानानै नोंथांमोना चेकखौ मोननो हागोन 10,000 फैसाखौ। दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बेखौ खोन्थाहरनाय जाबाय दे। नोंथांमोना गोबाङानो आसा खालामदोंमोन जानांगौ एप्रिलनि 1 थारिखआवनो 10,000 फैसाखौ मोनगोन होननानै। नाथायबा बेबादि नङा, नोंथांमोना गोबां मानसियानो एप्रिलनि 1 थारिखआव फैसाखौ मोननाय नङा दे। दा बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामदो। दा माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय। आरो बेबादिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गासिबो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै दायो जोबनायाव लाबानो जाबाय। गोजोन्थों।